खुलुमबाय नेचार पाब्लिकेशनाव साफ्रोमखौबो बरायनाय जाबाय। दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो सिगाङाव थाम्बनेलाव नुनाय बायदि मोनसे खौरां दिन्थिनो लानाय जादों जे आसाम नाङै बा बुहुमनाङै कर'ना भाइरासनि जानाखि थासारि बियो फारियै बांबोनायनिफ्राय बांबोगासिनो दङ। आसामावबो बेयो मोनफ्रोम घन्टायावनो बांनो लागासिनो दङ। हथात नोंथांमोना सानफ्रोमबो बारायबाय थानायखौ नुगासिनो दङ। दा बेनि थासारियावनो दा बावैसो जोंनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावना होनाय बादिब्ला नोंथांमोननि गेजेराव दिन्थिदों नुनो मोन्दों। जोंनि बड'लेण्डनि क'क्राझारनिफ्रायबो सासे मोननो हानाय जाबाय। दा बेनि थाखायनो जोङो सांग्रांथि जानांगौ। दा बाहाय नुनो मोननाय जादों 6 गोदानै केसेस मोननाय जादों होनदों। बिनिनो जरहाट आरो गलाघाटआव सानै बेनिफ्राय सासेया जाहैबाय नगाव आरो क'क्राझाराव सासे मोननाय जादों। दा बेखौ नायनानै नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों गासै 121 पजिटिभ जाबाय। बेनि उनावहाय 41आ डिसचार्ज, एक्टिभआ 74 जानानै दङ आरो ओमफ्राय 4 थैनानै थांनाय, गुबुनाव माइग्रेट जालांनाया जाहैबाय 2। दा बेखौ नोजोर बोनानै नोंथांमोननि गेजेराव नुनो मोननाय जादों जोंनि बिटिसि हथात बड'लेण्ड हालामाव दासिम गैथ'वामोन, नाथाय दा सासे मोननाय जाहैबाय क'क्राझारनिफ्राय। नाथाय नोंथांमोना बांद्राय घाबरायनांगौ गैया बा जों घाबरायनांगौनि गोनांथि गैया, गासैबो क्वारेन्टाइनाव दंजोबो। दा बिनि सिगां नोंथांमोनहा मिथिनो गोनाङा बेसो, जोङो साफ्रोमबो सरकारनि बिथोन फारिखौ जों फालिनानै सोलिलांबानो बे गिख्रंथावनानिफ्राय जों बारग'लांनो हागोन। आसा खालामो बिथांमोन जायफोर जाजादों बिथांमोनहा मोजाङै मोजां हामफिनगोन आरो जोंखौ नुलायफिननो हानाय जागोन। दा बेयावहाय नोंथांमोनहा सोंथि जाखांदों जानो हागौ जे बिथाङा माबि बर', हारसा, गुबुन बायदिसिना सोंथि जाखांदों जानो हागौ। नाथाय नोंथांमोननि सिगाङाव दा फोरमायनो हाथ'नाय जायाखै, मानो होनबा नाम मेनसन खालामनानै होनाय जायाखै। जेब्ला नाम मेनसन खालामनानै होयो अब्ला नोंथांमोननि सिगाङाव आपडेट लाबोनानै होफैनाय जागोन। दा बिनि थाखायनो नोंथांमोनहा मुं मिथिनो लुबैदोंमोनब्ला नोंथांमोनहा बेयाव नुथ'नाय जाला, गुबुननि भिडिअफ्राव नेनानै थाबानो जाबाय, उनाव नोंथांमोनहा मिथिनो मोननाय जागोन। दा बेखिनि, बेजों लोगोसे गुबुन खौरांफोर नोंथांमोनहा नुबाय थागोन। चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, नटिफिकेसन बेल थुबानो जाबाय। डिसक्रिपसनाव गोबां लिंक दङ, नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।